ओंखारनो गोनाङा दङलै बाबु बिराद बुरजा दङ बुरजा माने दोंथाम दोंब्रैसो नोंखौ मोजां मोननायनि दोंसे मेथाइ दाबो रोजाबो नोंखौ मोजां मोननायनि दोंसे मेथाइ दाबो रोजाबो बेनो आंनि गुदि बिजौ आरोखि नों बर'नि सोदोमस्रि नोंहा मानि हांमा मानिथो दुखु दंबावो ओरैनोथ' दिनैनि बे गोथार सानाव एक्स एनडिएफबि जितु नैबे दिनैनि प्रग्राम बेयाव फैनो मोननानै आङो जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों नाथाय आं हारसिं मोजां मोननानै आं हारसिं गोजोननानैथ' जाया दिनै बिथांमोननि दुखु सैनाय दिन दिनै बिथांमोना गावसिनि सोमावसारजेननायनिफ्राय दिनैसिम साबैसे थैखो बा साबैसे माबोरैहाय थांखो बेफोरखौ लानानै गासैबो सावरायनानै दिनै बे हाबाफारिखौ लादों बे हाबाफारियाव आंबो सासे बाहागो लाफानो मोननानै जोबोद मोजां मोनदों आरो बिथांमोननि जाय मुंख्लं जालांनाय बिसोरनि न'खरा दिनै मा अबस्थायाव दं एबा गैया आं बेफोरखौ नुहुराखै एबा सानस'हरनो हायाखै जेखि अबस्थायावनो थायाथों बा जेखि समावनो थायाथों मानो बिथांमोना न'खरनि गासै मानसिफ्राबो जाहाथे मोजाङैनो थानो हायो बेखौनो आं खावलायदों बेखिनि आरो नोंथांनिफ्राय बे बोसोराव गोदान मेथाइ ओंखारनो गोनां दं ओंखारनो गोनाङा दङलै बाबु बिराद बुरजा दङ बुरजा माने दोंथाम दोंब्रैसो दङ आरो रिसेन्ट फिसाजोनिबो दोंनै आंनो रोजाबनाय शुटिं जागोन बे आरो एसे रोजाबनानै होनो हागोन नामा सार बबेबा दोंसेखौ आरोखि ना आदसा नोंखौ मोजां मोननायनि दोंसे मेथाइ दाबो रोजाबो नोंखौ मोजां मोननायनि दोंसे मेथाइ दाबो रोजाबो बे मेथाइयाबो फैगोन आरो दङमोन आंनाव दा हेडलाइना गोसोआव गैया आरो स्केल हमनो मोना मानो मोना एसे दिगदार जायो बे आरो ओरैनो नोंथाङा गोबां मेथाइ रोजाबबोबाय नोंथांजों लोगोसे सोर बांसिन मदद होबोदों लिरगिरि बा मिउजिशियान ओरैनोथ' थोंजोङै बुंनो थाङोब्ला आं जायखौ गुरु होननानै बुङो मानिजाथाव दा सेन्ट्रेल बिसानि आफादगिरि फुंखा महिलारि बिथाङानो आंखौ क'क्राझाराव लांजेननानै गोदोनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव गान रोजाबहोग्रोजेनदों बिनिफ्रायनो कलकातायावबो रेकर्डिं खालामहैजेननाय बेनो आंनि गुदि बिजौ आरोखि गिबि रोजाबजेननाय दोंसे मेथाइ गिबियाथ' आं ओरैनो हाइ स्कुल एबा जायगाफ्राव फिसा फिसौ फांसनफ्राव दस्रा मेथाइ खनोमोन खिन्थु रेकर्डिं एज ए रेकर्डिं हिसाबैब्ला बे फार्स्ट आं थैसाम केसेटआवनो रोजाबजेनदों आरोना लाइन मोननैखौ हागोन आं लाइन मोननैनि बाराबाथाय हानाय नङा आं बेखौ माने गोबावसैना बुं नों बर'नि सोदोमस्रि नोंहा मानि हांमा मानिथो दुखु दंबावो सरि बेनोमोन आं खननो हाजोबाखिसै नोंथाङा दा फुंखा महिलारि बिथांखौ गुरु हिसाबै मानियो औ मानियो बिथाङानो आंनि गुदि बिजौ होनखाबाय आङो औ